खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आं प्रिया नार्जारी। गोबाव जाबायमोन खौरां फोसावैया। दिनै आं फिन नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। थांनाय बृहस्पतिबाराव गुवाहाटीनि माजोम माजियायाव सासे आइजोनि गोथै देहा मोननायनि उनाव फिन आरोबाव मैया बुरलुंबुथुर दैमायाव सानै सुबुंनि गोथै देहा गोजावनानै थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला बे सानै सुबुंनि गोथै देहाया गुवाहाटीनि कारिगावनि हिरकज्योति दास आरो सासेया जुहि दासमोन। बे सानैनि मादाव हिरकज्योति दासआ सासे हाबा जाखानाय सुबुंमोन आरो जुहि दासआ 10 थाखोआव फरायबाय थानाय सासे फरायसुलिमोन। फोरमायथिनो गोनांदि हिरकज्योति दास आरो जुहि दासआ थांनाय मंगलबारनिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दङमोन। हिन्जावसानि नखरनि सुबुंफ्रा हिरकज्योति दासखौ लांखारनायनि सन्देह खालामदों मानोना बिसोर सानैबो रिलेसनाव दंमोन होननानै मिथिनो मोनबावदों। हिन्जावसानि नखरनि सुबुंफोरा बिसोरखौ नागिरनो थाखाय थानायाव गांसे एजाहारबो होदोंमोन, नाथाय पुलिसआ बे जाथायनि फारसे नागिरनायनि जेबो राहा लामा लायाखै होननानै फोरमायथिदों नखरनि सोद्रोमाफ्रा। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बादिब्ला हिरकज्योति दासआ फरायसालिनि गारि सालायोमोन, जेराव बे गारियावनो जुहि दासआ फरायसालिसिम थांलाय फैलाय खालामदोंमोन। ओनसोलनि सुबुंफोरा बिसोर सानैखौ दैयाव बारजुमनानै जिउ फोजोबना लादों होननानै सन्देह खालामदों, नाथाय बे जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। दिसेम्बरनि सानब्रैनि हाबाफारिजों खुंजानो गोनां आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट मास्टार एथलेटिक्स चेम्पियनशिप 2024 मैयानिफ्राय क'क्राझार साइ स्टेडियामाव जागायजेनबाय। बिटिआरनि केबिनेट मन्थ्रि बिथां उरखाव ब्रह्मआ बे हाबाफारिखौ मैया बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंजानाय आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट मास्टार एथलेटिक्स चेम्पियनशिप 2024 आव आसामनि गासै गं 33 जिल्ला गेलेमु गौथुमनिफ्राय गेलेगिरिफोरा बाहागो लाफैदों। भारतनि बारग' गाहाय मन्थ्रि ड मनमोहन सिंहनि रुंसारि जानायखौ लोब्बा लाखिनानै हादोरसा सोरखारा 7 सान दुखु फोरमायगोन आरो हादोरसा सोरखारा मोनफ्रोमबो सोरखारि मावख'आव हादोरारि फिरफिलाखौ गेजेरसिम बिरहोगोन। लोगोसे गासै सोरखारि रंजाथाइ फोरबोखौबो 7 सान खालामनो मोननाय नङा होननानै आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटनि गेजेरजों फोरमायदों। थांनाय दिसेम्बर 27 खालार एबा मैयानि सानाव बिटिआरनि गोरोबथानि 6.3 दफाफोरखौ लानानै बर' बिजोंनि सोरखारि नङै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनांगौनि थांखिजों मैया बिटिआर सोरखारजों दानानै होजानाय स्क्रुटिनि कमिटिनि मासिगिरि आरो बिटिसिनि सेक्रेटारि अमर ज्योति बर्मन एसिएसनि मासि लानानै दैदेननायजों बिटिसिनि डाइरेक्टर इडुकेसननि नब्लाङाव सावरायलायनाय हाबाफारि जानानै थाङो। बे सावरायलायनाय हाबाफारियाव एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, सोमावसार बसुमतारी, रमिय बसुमतारी आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, बिनय कुमार नार्जारी, नेहाथारि बिक्रम बसुमतारी, सहेन्द्रनाथ बसुमतारी, चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नगेन्द्र नार्जारी बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। जायफोर बिथांमोना एडिआरइ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि आनजाद होदोंमोन बिथांमोननि थाखाय गोनां खौरां फोसावदों गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। साफ्रोमबो एडिआरइ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि आनजादनि फिथाइखौ फैगौ 2025 मायथाइनि मार्च दाननि गिबि सप्तायावनो फोसावनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथां गिबि मन्थ्रिया। बेनि अनगायैबो पुलिस साख्रिनि थिसनथाइनि रिटेन आनजादखौबो फैगौ फेब्रुवारि दानावनो खुंफुंनाय जागोन होननानै फोरमायथिबावदों बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।